गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायलांनो सानदों आरोखि ना। दिनै जोङो नै बेवहाय दंफैयो, माने बेहाय निदलागुरि आरोखि ना, निदलागुरि जायगा, बेवहाय सुइस गेट दङ, नोंथांमोना नुहुरखाबाय हनै। दा आङो नोंथांमोननो नायनो गोसोबा आरोखि ना बे भिडिअखौ देखायलांगासिनो दङ। जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नोंथांमोना नायफालांनो हागोन। बेयो जाहैबाय चिरां जिल्लायाव दङ निदलागुरि, बयबो मिथिखागौ, थेवब्लाबो आं बुंहरबाय। जायहा नायनो गोसो दं आरोखि ना, इन्टारेस्ट दं, नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय। आं देखायलांनि। बेवहाय ओंखाम जानो संगासिनो दं आरोखि मानसिफ्रा, ओमफ्राय नै देखायलांगासिनो दं आङो। नोंथांमोना जायहा नायनो भिडिअखौ इन्टारेस्ट दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। नै दैया बिनि बेकग्राउन्डआ नै बिराद दै दङ, ओरैनो बेहाय नायलांबाय थाबावगोन जोङो। एसे फाग्लाथार दैया, नुखाबायना बे सारि सारि बिराद मोजां नै दैया, दै दङ। ओमफ्राय बे सायावहाय एसे गाखोनायदों आरोखि, फैफेराखै नालाय, ओंखायनो आं नोंथांमोननो देखायनो होननानै आं बे जायगायाव गाखोनाय जाबाय आरोखि दै। नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय, नायलाङोबा मिथिगोन। नैबेलाय नै बे जायगायाव आरोखि दै, बिराद बरियानि जायगाया। ओमफ्राय दै बाग्लायग्रा जायगायाव नै बिराद बरिया आरोखि दैयानो। बिदिनो बाइक सालायबावोसो नै, नायदो मोजांथार जायगाया। ओमफ्राय एसे हरै नायलांबावनि, एसे हरै नायलांगोन आरोखि नै, बिराद बरिया जायो। नायलांबाय थाबानो जाबाय, जेखि जाया आं देखायलांगासिनो दङ। दैया बिराद फाखन जालायो नै, नोंथांमोना नुहुरखाबाय दा, बिराद फाखन जालायो दैयानो, नङा होमबा? सान्दुंआबो गोसाथार लोगोफोर बिरादनो। नै दैया माबायदि फाखन जालायो नुहुरखाबाय दा, फाग्ला गुबै दै बाज्रुमनायाव हनै। निदलागुरि, निदलागुरिनि बियो लोगोफोर, नायलांबाय था, आं देखायलांबावगोन नोंथांमोननो। दैया गोगोम दैखा नै। बे दंफां दालां ना, नै बेवहाय दंफां दालां दं आरोखि नै, मा दंफां दालां होनो, औवानि दालां। नायलांनि एसे, बावबो माबायदि दै जायो। नै बावबो दैया देन्जारसो माथो। बेहायबो मोनसे ब्रिज नांबावगौ, बेनि गोनांथि दं आरोखि बेवहायबो। ओमफ्राय जों नायलांबावनि ससे। नायलांबाय थानो जोङो। बिराद अन्थाइ दङ बेवहाय, अन्थाइ माने दै देरनानै अन्थाइया जाखांफैफिनो आरोखि। बिदिनो बाइक सालायो, लामायानो गैया आरोखि ना, गुसेबसो, नोंथांमोना नुखाबाय नै, बिदिनो बाइक सालायलाङो आरोखि। मानसि एरायनो बिराद मुस्किल जायो बिदियाव। बैयावबो ओंखाम जानो थाखाय संजागासिनो दं मानसिफ्रा। बिराद गोसा सान्दुंलै लोगोफोर, लागाव गरमथारलै। हरै थांनोसै, एसे नायलांबाय था, देखायलांनि दै। बिराद थान्दा मोनो बिफां खाथियाव, बिफां साया साया दङ ना, बिराद मोजां। बिफां गोनां जायगायावसो थान्दा मोनो आरोखि दै, ओमफ्राय बिफां गैयै जायगायाव थान्दा मोना। ओमफ्राय बैयावबो दंबायो बिफाङा बिराद थान्दा। नैबेलाय दंफैजोबो दै। जों थांसिगोन दसेनि उनाव, ओंखाम जाखांबाय, जाबाय लोंबाय लद। फैदो।